दिनै 22 नभेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, दावहायारि दाय आरो सुबुं बेरेखा दायनि थाखाय मोनसे ग्रेप्तार वारेन्ट जारि खालामदों गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिनि बिजिरगिरिया। बे ग्रेप्तार वारेन्टआव इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि मुङाबो दं। इजराइलनि गाहाय मन्थ्रिजों लोगोसे बारग' रैखाथि मन्थ्रि गेलेन्ट आरो हामासनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जायखिजाया समावनो खानो हागौ। बिसोर गासैनिबो बेरेखायै गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिनि बिजिरगिरिनि जानानै ग्रेप्तार वारेन्ट जारि खालामनाय जादों। इजराइलनि गाहाय मन्थ्रि, बारग' रैखाथि मन्थ्रि आरो हामासनि गोबां दैदेनगिरिफोरनि बेरेखायै दावहायारि दाय आरो सुबुं बेरेखा दायनि थाखाय मोनसे ग्रेप्तार वारेन्ट जारि खालामनाय जादों। बे समावनो इजराइल आरो हामासआ गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिनि अजदफोरखौ नेवसिदों, मोनसे सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला। बबेखानि बे बिथिङाव गुबुन मोनसे बाथ्राखौ जोबोद गोनांथार होनना मानिनाय जायो। थामहिनबा, गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिया आईसीसीनि सिङाव थानाय 124 रायजोफोरनि थिरांथानि सायाव सोनारगोन दि इजराइलनि गाहाय मन्थ्रिजों लोगोसे गुबुन दैदेनगिरि आरो मन्थ्रिफोरखौ खानाय जागोन ना जाया। जुदि आमेरिकाखौ नागारनानै गुबुन हादोरफोरा गनायथि होयो, अब्ला गाहाय मन्थ्रिजों लोगोसे बारग' रैखाथि मन्थ्रि गेलेन्ट आरो हामासनि गोबां दैदेनगिरिफोरखौ खानाय जागोन। नैथियाव, छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव रैखाथि गोहोआ मोनसे गिदिर जाफुंसारै मावबादिफोरखौ गावथारनो हादों। मावबादिफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव जानाय मोगा-मोगियाव सा 10 मावबादिफोरा गावथारजादोंमोन। मावबादिफोरा अरिसा जानानै सुकमायाव हाबफैदोंमोन। जाथाय जायगानिफ्राय गंथाम अट'मेटिक हाथियार बोखांनो हायो। एनकाउन्टारनि उनावबो गेजेर गेजेर गावलायनाया सोलिगासिनो थादोंमोन। बे जाथाया फुंआव गुदु हाग्रायाव जादोंमोन जेब्ला रैखाथि हान्जाया नक्सालिफोरनि थांलाय फैलायनि खौरां मोन्दोंमोन। स्पेशियेल अपारेशन टीमआ ओनसोलखौ बेंखननानै नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन, जायनि उनाव नक्सलिफोरा गुलि गावनो हमो। खौरां होनानै आईजी बस्तर सुन्दराजआ बुंदोंमोन दि छत्तीसगढ़नि खोला सुकमायाव डीआरजीजों जानाय एनकाउन्टाराव सा 10 नक्सलिफोरा जिउ गोमायो। एनसास, AK-47, एसएलआर आरो गोबां गुबुन हाथियारफोरबो मोन्नाय जादोंमोन। नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थामथियाव, रायजोनि मोनबा बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फिथाय फोसावनो गेजेराव सानसेल'सै। बे समावनो राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफोरनि देरहानाय आरो जेननायनि अंकआबो जागायजेनबाय। बड'लेण्ड जारखुंथाय हालामनि 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फिथायखौ लानानै BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआबो देरहानाय आरो जेननायनि अनजिमानि बागै बुङो। 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव एनडीए जथाय हान्जानि बिजाथि नङा, नाथाय BPFनि बिजाथिया देरहागोन। भटनि फारागथिया बारा जानाय नङा। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ दाबि खालामो दि सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव BPFनि बिजाथि सुद्द बसुमतारीआ खालि 3000 भटनि फारागथियाव देरहागोन। दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ मैया सिडली बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय खासिक'त्रानि चिरां ब्लक BPF मावख'आव गुबुन गुबुन भट मिरुफोराव दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोर आरो एजेन्टफोरजों दोलोनि बिबान रुजुननायजों मोनसे सावराय मेल खुंदोंमोन। मेलनि जोबनायाव हाग्रामा महिलारीखौ मिडियाजों बिबुंथिनि सोलाय-सोल' खालामनाय समाव सिगांनिख्रुइ बांसिन फोथायनाय एबा कनफिडेन्ट नुनो मोनदों। हाग्रामा महिलारीआ मिनिनानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि दिनै सिडली बियाबनि मोनफ्रोमबो भट मिरुनि दोलो एजेन्टफोरनिफ्राय जों मोन्नाय खौरां आरो जोंनि BPF दोलोनि गुबुन गुबुन सेलनि दैदेनगिरि मावथिफोरा जोंनि दोलोनि थाखाय जोबोद मोजां खौरां होनना दाबि खालामो। ब्रैथियाव, हाग्रा बिफाननि फेलें जानाय आरो खामानि मावनो हायैनि अजद होनानै सुबुंफोरा बृहस्पतिबारखालि हराव तेजपुरनि बिहुगिरियाव प्रतिबाद खालामो। रायजो राजाफोरा अजद होदों दि सानाव हाग्रा बिफानआ अन्थाइ आरो बाला आरो दंफांनि गारिफोरनिफ्राय मोजाङै रां बुथुमो, नाथाय मैदेरनि खैफोदनिफ्राय रायजो राजानो रैखाथि होनो हायाखै। मख'नो गोनांदि थांनाय दानसेयाव हाग्रानि मैदेरफोरा बिहुगुरिनि 3 एकड़ ओनसोलनि आबाद आरो सुबुंफोरखौ गोबां खहा खालामदों, नाथाय दिनैसिमबो हाग्रा बिफानआ हाग्रानि मैदेरनि उदखारखौ होबथानो हायाखै।
बेनिखायनो रागा जोंनाय सुबुंफोरा हेंथा होनो थाखाय हरनि 10 रिंगासोनिफ्राय हायुङारि राजा लामा 15खौ होबथेदोंमोन। सोमावसारग्रा सुबुंफोरा हाग्रा खोन्दोआरि मावख'गिरिनि बेरेखायै प्रतिबाद खालामदोंमोन। बे समावनो हेंथा दिन्थिफुंनाय समावखुंथाय आरो हाग्रा बिफानआ सोमावसारग्रा थावनियाव सौहैयो आरो सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनो खोथा होयो। बेनि उनाव सोमावसारारि सुबुंफोरा हायुङारि राजा लामाखौ खुलिनानै होफिनो। बेखौ नोजोर होनो गोनांदि रायजो राजानि हेंथा दिन्थिफुंनायनि जाहोनाव हायुङारि राजा लामायाव 1 घन्टा खावसेसो थांलाय फैलाया बन्द जादोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।